Everyone, good evening. Asa खालामदों सोर बयबो मोजां दं होननानै मोजां दं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनो थाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय स्कुलाव माने जोङो फिसालाफोरखौ नेखादों आरोना ओमफ्राय जोङो पार्कआव जिरायनानै दङ दसे ओमफ्राय जोंहा माने मैया थाइजौ खाजि जादोंमोन ना ओमफ्राय आं बेजोंनो माने भिडिअ'खौ एसे एड खालामफानानै होनोसै आरोना लोगोफोर जुदि नोंथांमोनहा आंनि मैयानि थाइजौ खाजि जानाय भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै एक्सुवेलि लोगोफोर अन्नानै प्लिज लोगोफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो चेनेलाव जुदि सोरबा गोदानबा अन्नानै लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै दाबाव आरोना लोगोफोर अन्नानै नोंथांमोनहा बयबो सापर्ट खालाम जोंखौ बयबो अनसायलां मानो होनबा नोंसिनि अननाय मोनोबा नोंसिनि सापर्ट मोनोबासो जों गोदान भिडिअ होनो माने गोसोआ बोलो मोनखाङो लोगोफोर बिदिब्ला दामबाय थादो नोंथांमोनहा आंनि थाइजौ खाजि जानाय भिडिअ'खौ संख्रि बानलु सेनि ओमफ्राय नैबे आजा बिमा हाइन्द नै इथिं थाइजौ ओमफ्राय नै थाइजौ रुखिग्राया हाय खय दे एबार मिनाया मा जादों खाना जादों जुमाखै न नोंहालाय दियाथ' दद्रेगा उदां आयु Dito. Agak di mana pun kabai. Memory ini. Mulai hari itu sudah siap nih. Sudah nih, tajuk kajian lagi dengan mereka berdua. Ini mazang jangan sih mana interestnya. Aduh, aku tuh biasa. Nggak korban sama kok. Aduh, nih tajuk kajian saja. Halang sini bunyi kai, tasty, yummy. Mini emak, kok hai kolor gas. Ayam gelap sama. Kasun, ini kau lagi sih? Tasty no. Sado, sedang stream ya. Minggu kan terus kan yang lihat deh ada beli ke tuh ada dari awal sih na SD sih dan malam sih bukan apa hak semua kan benar nah ini excited benar dulu beda nol polis mana yang udah kelam benar nada kliennya beda mana jadi mimpi biara ini bikin pun takai loganya takai excited jangan dong kalarku berat mazang नुदोंमोन ओमफ्राय दा माबायदि फैदों मिथिया खुलिनानै नायनोसै आरोना आनबक्सिं खालामसै आं मोजां मोनो आरो खालारखौ मोजां मोनो आलासिनो होनाय जिखौ नायनानै गासिबो
बेबो गोलाव गोलाव नालाय नै नांगौ माने नटलेसआ थाबनो माने आंनाव फानबाय थायो नालाय बेसेसो बायबाय थानो लोगोफोर रानखाबाय नालाय ओमफ्राय बुरजाखौ बुरजा खालामनो लाबोयो आरो ओमफ्राय माखासे दोननोसै सोरबा सोरबा आसुग्रा माने नटलेस फुलार मोजाङानो आंथ' मोजांखौनो मोनबाय आरोना serius lah sih nah kalau ada mana ini malah makas segar ini kok sih sini mau ngomong sih